बेखौबो बरायबाय 1948 नङाबा 50 मायथाइयाव बर' हारिनि गिबिसिन हारिमु आफाद बर'नि अनसाय आफाद दानाय जादोंमोन। बे अनसाय आफादनि गुबै सोद्रोमाफ्रा जाहैबाय मुस्रि नीलेश्वर ब्रह्म, बै समनि नीलेश्वर ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, सभा ब्रह्म आरो नीलेश्वर ब्रह्म आरो प्रसेनजित ब्रह्म। बिथांमोनानो गिबिसिन बर' हारिमु आफाद दादोंमोन। बे बर' हारिमु आफादनि गेजेरजोंनो बै समनि बर' साहित्य सभा दानायनि हाबाफारियाबो जागायदोंमोन। बिनिनो फिथाइ महरै 1952 मायथाइयाव बर' साहित्य सभा दानाय जादोंमोन बिसोरनि हास्थायनायावनो। बिनि उनाव 1951-52 मायथाइयाव बिथांमोनहा बर'नि रेकर्ड खालामनो, ग्राम'फन रेकर्ड बा लं प्लेइं रेकर्ड खालामनो दानि क'क्राझार जिल्लानि एबा गोदोनि गवालपारा जिल्लानि बर' गामि गामियाव थानाय साप्ताहिक बाजार हाथाइ खुनसेनि गेजेराव खेबफा खेबफा जानाय हाथायाव सान्दा खांनानै बर'नि गिबिसिन लं प्लेइं रेकर्ड दिहुनदोंमोन। बे लं प्लेइं रेकर्ड दिहुननायावबो प्रसेनजित ब्रह्म, नीलेश्वर ब्रह्म आरो समर ब्रह्म चौधुरी मोनहा गोख्रोङै रल लादोंमोन। बे मेथाइखौ नीलेश्वर ब्रह्मआ गाव खननांदों, गाव खनदों, जिहेतु बिनि गाराङानो साबसिनमोन। बे बाथ्रायाथ' गिदिर खोथा नङा। नीलेश्वर ब्रह्मआनो गिबिसिन बर' मेथाइखौ मडार्नाइज खालामदों, आधुनिक खालामदों। जोङो आधुनिक होननाय सोदोबखौ एसे गन्डगल खालामबाय थायो। आधुनिक सोदोबा हारसा सुरजों आधुनिक जानाय नङा। गोजाम देंखोखौ गोदान महर होनानै जाय मेथाइखौ खननाय जायो बेनो आधुनिक मेथाइ जायो बा गोदान मेथाइ जायो। हारसा सुरजों इंराजि सुरजों मेथाइ खनब्ला बियो आधुनिक जाया। बिदिखौ पेर'डि होनना बुङो। बे गोरोन्थिफ्रा जोंहा माखासे दंमोन। बेफोरखौ सोलोंनो नांगौ हिसाबै नीलेश्वर ब्रह्मनि बे मेथाइफ्रा जोबोद गोनां। दा नीलेश्वर ब्रह्मनि बे जागायजेननायनिफ्रायनो बर' हारिमुनि गिबिसिन हाबाफारिया जागायजेनदोंमोन होननानै आं सानो। जोङो फिथिखा हान्जानिफ्राय मोनसे बाथ्राखौ मावगासिनो दङ। जोङो थाखा फैसा मोनोब्ला, रां रुफा फान्डिं होयोब्ला जों बावलांनाय माखासे हारिनो बिहोमा होग्रा, हारिमुआव बिहोमा होनाय, हारि राव धोरोम सिखांनायाव बिहोमा होनाय मानसिफोरनि थाखाय बेबादि सेमिनार जों मोनसे खुंखांबाय प्रसेनजित ब्रह्मनि मुङै। प्रसेनजित ब्रह्मखौबो जों साक्सेसफुल जादों होननानै, उथ्रिसार जादों होननानै सानो। दिनै बेबो उथ्रिसार जादों होननानै जों सानो। इयुनावबो जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोंनि सरकारानो जा, सोरबा रांखावरि गोनां मानसियानो जा, बिथांमोना मदद होयोब्ला जोङो बेबायदि खुंबाय थागोन। सोरनि मुङाव लानाय जागोन? बे नीलेश्वर ब्रह्मनि मुङै लानाय जादों। मा सावरायनाय जागोन? बेवहाय नीलेश्वर ब्रह्मनि गासैबो बिथिंखौनो सावरायनाय जादों। बेवहाय जिउ खौरां दङ, हारिमुनि बाथ्रा दङ, बेनिफ्राय ब्रह्म धोरोम बर' हारियाव गोसारनायनि बाथ्रा दङ। बेफोर दंजोबो। नुनो मोनदों जों दिनै गांसे बिजाबबो बेखेवनो। सोरनि मुङाव बिजाब? बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म। सोरनि नाजानायनि गेजेरजों? फिथिखा हान्जाया मोनसे इन्टारेस्टिं आफादलाय। बेवहाय रावबो नेहाथारिबो गैया, आफादगिरिबो गैया। बे थुबुरै जों थाबाय थायो। 2003 मायथाइनि सेकेन्ड सेटारडेनिफ्राय बियो सेकेन्ड सेटारडे, फर्थ सेटारडे दानफ्रोमबो खेबनै खन्थाइगिरि जथुम, थुनलाइयारि जथुम जाबाय थायो। बे थुनलाइयारि गौथुमा 2003निफ्राय दासिम सोलिगासिनो दङ आरो बेयो 517 खेब जाबाय दा बिनि नाजानायजोंनो बे जादों। आरो बेजों लोगोसे थाफाबाय थानाया जाहैबाय क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम। बेबो बेजों लोब्बा थाफायो आरो। फैबाय थानाय समाव फिथिखा थुनलाइयारि हान्जाया आरोबाव बेबायदिनो प्रसेनजित ब्रह्म आरो नीलेश्वर ब्रह्मनि दिनै खुंबाय आरो सोरनिबा बेबायदि खुंनायनि मिजिं दङ नामा? जोंहा मोननै मिजिं टारगेट दङ। एक नम्बरा जाबाय सन्तस बसुमतारी एबा सला उस्ताद, जाय बर'नि जात्रा गाउनखौ बड'नाइज खालामदों। बिथाङा बड'नाइज खालामदों होननाय माने मा? बिथांनि मोसानाया बर'नि, बिनि जात्रा गाउननि मोसानाया बर'नि, बिनि मेथाइफ्रा बर'नि, बिनि डायलगफ्रा बर'नि, बिनि जाथायफ्राबो बर'नि खुगा सल'नि सायाव, खुगा सुबुं सल'नि सायाव
बिथाङा जात्रा गावनखौ लिरो बिनिखायनो बिथांनि माबाखौ जात्रा गावनखौ जोङो एसे स्टाडि खालामगोन आं मोनथिनायाव मोन 16 फावथाय दङ बेहा बेखौ आं मोजाङै मोनथिजोबा जाय मोनथिगौ जों बेनियाव थांगोन सिम्बोर गामिनि मधु नार्जारि होननाय दङ जों बिथांनियाव हाबहैगोन ओमफ्राय जोंखौ जुदि फान्डिं होग्रा मोनोबा जों देग्लायनो बे हाबाखौ जागायगोन माखासे बेबायदिनो गोजाम माथालनि मोनफ्रोम बिथिङाव हारिमु बा थुनलाइ बिथिङाव बिहोमा होबोनाय माने बावलांनो हमबाय दा बैफोरबायदिखौ जोङो माने गोसो जाहोनाय बिसोरनि सायाव मिथिनो लुबैनाय माबायदियै जाजानो लुबैयो दानि गोदान जोलैखौ दाथ' बाथ्रायाथ' मा जाबाय जोङो थुनलाइ होनो दा थुनलाइ सिबिनायाव जोंहा माखासे इनकमप्लिट बाथ्राफोर थालांबाय थादों जोङो सुंद' सल' सल'मा खन्थाइ बेफोरखौ लिरनायावल' जों मुखुब दं जोंनि थुनलाइ सावरायनाया दाबो आपडेट जायाखै गोजौ थाखोनि जायाखै आरो गोदान जायाखै सोलिबाय थानाय थुनलाइ सावरायनायनि जिथु महर बे महरखौ जों दाबो होनो हायाखै गतिके बेफोरखौ होनोबा फिथिखा हान्जा बा बर' थुनलाइयारि गौथुमा बे हाबाखौ मावनो हागोन ना हाया आंहा एसे गोनो गोथो दंब्लाबो जोङो बुरखांनाय गोजामफोरखौ बुरखांनायाव जों गोसो होगोन मेइनलि जायफोर जोंखौ फाइनान्सियेलि मदद होगोन बिथांमोना जोंनिफ्राय बेखौनो लुबैदों जेरैबायदि आङो एसे लोगो मोनदों बिनि थाखायनो जोंनि मिसना एसे आलादा खिन्थु थुनलाइयारि जौगाखांनायनि थाखाय जिखिनि मावनांगौ दङ बेखौ मावनांगौब्ला आरो गोबां मिसन दङ बेखौ हयथ' बर' साहित्य सभाया मावगोन नङाबा गुबुन गुबुन आफादफ्रा मावगोन जिहेतु जों आफादथार नङा नोंथांनि बिफा गोलाव बोसोर माने रावजोंबो गोसोखांजायाखै बावना थानाय बायदि दा दिनै क'क्राझार फिथिखा थुनलाइयारि गौथुमनि नाजानायाव दिनै गिबि सावरायमेलखौ नोंथांनि न'आवनो जादों मा फोरमायगोन बेनि सिगां गासिबो चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय न'खर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि न'खरनि फिसाला हिसाबै आङो सिगाङावनो फिथिखा ग्रुपनि खन्थाइगिरि आरो लिरगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बे जे गोसोखांनानै बेहाय बिथांमोना मोनसे बेखौनो सावरायमेल लादों आरो बेयो नंगौ गोबावसैमोन बिदि लाफेरैया आरो बेनो सिगांसिन माने जोंनावहाय लाफैनाया न'खरावहाय आरो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जाय बाहागो लाफैदों माने जोंनिनो लकेल जायफोर थुनलाइयारि बिथांमोन फैनानै लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङै मोनसे मेगाजिन एबा लाइसि मोनसे बेखेवदों बेनि हाबाफारिबो जादों बियो बाख्नायथाव मोनसे जानानै थागोन आरो बेनोसै आरो